마트 제부하는 그야 응컴보 그야 크림 그야 응컴보라 일레 송아프나 마베 루파치야 마카랑 베테 이비 힘줘잖아 응컴보는 송아 루파치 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 똥마비야 비누 루파치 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 마사등 마크코타등 라네 비요 작은 바이디 마토등 다 라이나 라블라블 응컴포는 문제는 농아 응컴포는 송나 하는 농아 비 루파치 소나 마카람 베타르는 게 응컴포 비디니 마사크 마카이 시방 그렇다크 크마빈기 농왕하 크마동왕하 크나 양부 크마토 동로 문치고 나타되는 감성하고요 마트 응컴하는 거야 에 우리야만 바이 응카도 그카와시너 응컴하는 소나 하나건 나타이 응크기야 응컴거서 전화 하건 능아 루아치 산크 나비마스 산크 가스이 너콜레도 그 허즈문세 무야니 팔량은 그 메고 타고니 바서 하라만 라이플라이 비너니 보는 그 타크만이야 비어 앙능니 비마농아 루아치농아 하르신 팔에 메고 타고나기라나이 응컴은 그리 소나 하비하너 앙능니 흰자서 마사는 와콜라이 앙능는 마트 다페 바자 갑나 보이등만 다는 즈바이 메고 타고프라 이시방 탑 에 다칼 메고 타고 타요 능는 마트 끝하고 타나기 타요 하르신이 프라이 메고니 프라이 하진이 프라이 마트니 프라이 다칼 메고 타고 타요 시비타 라실라시 부 스바 크나건 스바 크나 바당 주민이건 민정을 또 훨씬 타이온다네 크나선 비플그 제보 오르세야 능서 보이다 냥하 로스 자바이 제보 드레스 문랑하 이라이프가 제보 문라 녹나보 문라 자나는 내 토바 아르비드로 문제 볼랐어 자바이 시타다 앙바다 팜 날라나 피니 오마비드로 라팡너 뭐 오마비드로 라파 오마비란 자네 그 문치야 피란 말은 미치앙어 제보 비플고 라브앙어 자그랑어 오마비드로 게 라브앙어 라브야 보하님이라미 자그라 나이 그랑 부는 코 버스 시절에 당발 오마비드로 문제는 그라 인자우니 이스보 나이그야 오마비드로 시크는 람나 학대야 위여 송나는 흐암 비드디네 응컴부나 오마 자는 피는 거 고로마 허 배랑 피나 그 민치야 피는 거 할리 오마 문치앙어 고롬수람 오마비드로 그 문제 하나는 앙어 니들 그방 컴컴자나 하야 비여 오마비드로 그 문제에 버스 시절 당발 이니 오마비드로 람다 흐야 봐 응컴컴 송하는 앙어 응컴프라는 앙어 마트 하그라 그자스 아보문이바 농구나 노아자 그비바 아바바 노동 나그야 아보르 파치 아유 농구나 노아자 그비바 하그라 그자 아보르 파치 아보르 파치 똥나그야 타이노 아보르 파치 설가지 않고 아보르 파치 설자고 타이 노래 말아 오쁘기야 설트가 없으니 편이다든 하이 아유 소아치 마트 nung bios tungmon doain friend matur bidadman matu fungsi bohra 아유 안 큰애 하는 다지네커 안 사수 부르면 하려면 합 마트 폰son 호라 비디피에만 세서봐 시리시리 ni ko dong na surprise 비디 서프라이즈가 뭐장문아 해양어 파이 지랄 파이 nathai ang sasi man chikun wa kai dabbu 서르만 시비라이 ang ni hinsam gumiya 통알이야 만나가 능라이 고미 클라이 aku me klai sung ba mena 능님이 그럴까 ekprona 하그나 거 소나티 뭐장이 알라시 바지바 알라시 바지타 ayu abu ang ka zada ka jeng bai hi gumi par jeng lai mari abalai serin semari nanggo hi hau jang 림미크로 사람 나가 소나티 안 부카바이 그 태블릿 작을 미치카 ai abo nang bangdrai ra ka jeng bai nung nang mi tebelam ne bau bai garji minang la abo 사야 능님이 다시 스타일 ayu ma bai di man chai biyo hala sang ba chikomo
ओइ आब' माखौथो एसेबां रागा जोंबाय थादो नोंलाय मानोथो बांद्राय देखायो सोरबा बिगुमैफोरजों बिदिलाय मारियो एसेबां सिरियास सानना लादों नामा नोङो नोंनि वागासेना लाया दे आङो दानि जुगाव रावखौबो फोथायजाया आयु आब'आ हाल्लासो आं मानसिखौनो मिनिनो ओंखारहाय आङो बाराखौ रागासो ओंखारो आङो रुपाथि रुपाथि अबाव थांखो नै आं मैगं लाबोबाय रुपाथि अबाव थांखो नै आं मैगं लाबोबाय आङो बेदर लाबोदिया दालि लाबोबाय सयाबिन लाबोबाय आलु लाबोबाय बेखौनो संदो रुपाथि रुपाथि आयु माथो बेलाय गुमैसो माथो गुमै फैबाय नाया मा बिखौ मुङालिया बिखौ मै माथो खोनानाय लोगो लोगो बियासो बोरै खालु बिखौ जादों बियो रागासो ओंखारो बिखौ अबाव थांखो बे मानसिया ओंखामखौलाय संमानाय नंला नामा दिनै बियो बेदर लाबोबाय गुमै सनाथिसो माथो औ गुमै माला फैनाय नोंलाय दहायबासो फैदों गुमै माथो फन सन हरा बिदि फैयो सोरबा बेखौनो बुङो सारप्राइज गुमै आगलिया बिदि सारप्राइज होयो नों फैगोन होनना मोनथिनायबा आं अमा बेदर लाबोगौमोन ना ओइ गुमै नों खाथियाव थाबा आंनो अमा बेदर सेदर जेबो नाङा आगलिया एसेबां मोजां मोनो बिगुमैखौ औ गुमै आयु गुमैया फाग्लि थिग गुमै खबरबो हरा बिदि फैयो सिरि सिरि फनथ' हरनो हायो नोङो मेथाइ लाबोगौमोन आं नोंनाव ओइ नांलायला दे गुमै मालाबा फैबा इसोर बिदिसो लाइ मारदों बिसोरो आगलिया सिरि सिरि फैयो खबरथ' हरनो हायो दख'ना गांसे लाबोगौमोन आं लाजि रोङिफोर नोंसोरनि आखला मोजां जादों हा बिदि नोङो बिगुमैजोंसो लाइन मारिनो फैदों नोङो नोंनि गियानाबो बिराद मोजां जादों ओइ रुपाथि सना नों माखौ इसेबां सिरियास लादों बिबो नोंजों एसे रंजाबाय आरो फाग्लि सिरथा नोंबो दाउला सिख्ला हिनजाव नुबा नोंबो सिथाब सिथाब बेरे बासायाव बाहां बाहां नोंखौसो मोनदों आङो इसेबां रागा जोंखो बिबो नों फैनायावनो रागा जोंनाय नङाहाय ओइ आब' बेखौनो सानबाय थायो नामा जों ओरैनो रंजादों र' बेखौनो सिरियास लादों नङो दाउलै नोंबो मोजाङै थानबाय था नोङो नोंखौबो मोनगोनसो आंजों सना जाबाय नों फेसन गिदो मैगं लाबोबाय आं सना जाबाय सोंदों नोङो ओंख्रि संनांगौ ओंख्रि संग्रा आङो संना जादों नोंसोरो हाबा जादों नोंसोर सानैजों ओंखारलायसो बे न'निफ्राय सनाथि सना आंबो नोंबो जिरायना थादो नोंबो बिराद रागा जोंबाय आंबो दायो लोगो मोनगोन जागोन दे गुमै बाय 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 बैयाव थांबाय थादो दे फाग्लिया ओंखायनो गारलायदों आयु आलु दालिफोरखौ जोब्बाय दानाबा बिसोर सानैखौ मोनैबा आङो नै ससेयाव बाथौसो थैगौमोन आङो इसिबां अपमान साला दाउला दाउलि मानैया हिनजाव थानायबो बि दाउलाया सालाया सासे सिख्ला हिनजाव नुनो हाया बियो बेरे बाहायाव बाहां बाहां खालामनो नागिरो मा जागोन बेजों एसे एसे खोथायावनो इसिबां रागा जोङो बियो सना थाबाय थादियाव आं फैबाय थादो दे आब'आबो जेबो मिथिया दसे इन्जय खालामनायखौनो जाम्बिसो हौवानि आंखाल गैयाहाय आंहा फैथ'ला बिखौ बिनो ओंखाम संना होगोन आं दिनै ओंखामसो खाला दोनगोन आं फैथ' बिखौ ओइ रुपाथि रुपाथि सना ओइ रुपाथि रुपाथि मा जाखो माखौ रागा जोंबाय थाखो नैया नोंनो ओंख्रि लाबोदों आं मैगं लाबोदों नैया दालि सयाबिन लाबोदों आङो नोंनो संना होगोन आङो दालि ओंख्रि जाखो बुरखायनो फैदों नोङो अमा बेदर लाबोनाया बोरै नोङो संनासो होना नोंखौ मोनबो बाथौसो फैदों आङो बाबा देन्जार रागा जोंनो हायो बे रुपाथि सनाया दाउ बिमायाबो हानाय नङा मा खालामनाय हामगोन आं दा बिबोनां सना फैदों सनाथि बिदि रागा जोंनाया दिन्थिब्ला मा जागोन देलाय ओंखामखौनो मोनजानाय नंला आं दिनै लग'नि थांनांसिगोन दा सनाथि सनाखौनो संनो होबा हामगोन दा र' थांनो सनाथि सना ओइ सनाथि